दिनै सोर सोरनि आखरा ए आखर दं? आखाइ दिखां। ए आखर जायनाव, नोंसोरो दुखुफोरजों सहायनो हायियाव सानसे नोंसोरो गावखौ बुथारनो लानो नोंसोर थांखि लादोंमोन, सुइसाइड जानो नागिरदोंमोन, नंगौना नङा? नोंसोरो न'खरनि जेंना एबा सोरजोंबा रायजानाय, सोरजोंबा दुखु होजानायाव सहायनो हायिनि थाखाय नानि सानामोन नोंसोर गावनि इसोरनि होनाय बे जिउखौ आद्रि खालामनानै सुइसाइड जानो नागिरदोंमोन, नंगौना नङा? नोंसोरो बुथारनो लानो नागिरदोंमोन, नंगौना नङा? ना न'निफ्राय खारनो नागिरदोंमोन? नों मा खालामनो नागिरदोंमोन? थैनो नागिरदोंमोन। नों थैनो नागिरदोंमोन। नोंनि नामा मा नाम? आजोलि बर'। नोंनि नामा मा नाम? अनजु बर'। नोङो मा खालामनो नागिरदोंमोन? आं जेबो खालामनो नागिराखै। जेबो नागिराखै। नों मानो बाहाय फैदों? ए आखर होननायखाय फैदों। हा? ए आखर होननायखाय फैदों आं। ओरै था साइडआव। नोंनि नामा मा नाम? अनजिमा बर'। नों मा जानो सानदोंमोन? आं गावनि फरायनाय थांखिफोरा जाफुङैनि थाखाय आं गावखौनो फोजोबना लानो सानदोंमोन। बे जिउआ इसोरनिसो, मालाबाबो गावखौ आद्रि खालामनाङा। जायहा गावनि जिउखौ, इसोरनि होनाय जिउखौ आद्रि खालामोब्ला इसोरा बेखौ दुखु मोनो। इसोरनिसो बे जिउआ, इसोरासो होदों। नोङो सासे मानसिया गोग्लैब्ला लामायाव बे गोग्लैना थाया, गसंनानै थाबायफिनो। फेल जादों होननानै फरायनो थांखि जाफुङाब्ला नों फरायफिन, आवगायलांफिन, अब्ला आरोबाव नों सानसे मोजां गेदेर मानसि जागोन। नारभास जानाङा। नारभास जानानै सुइसाइड जानो, बुथारना लानो, बे गासैबो गाज्रि जिउनि बोलो। नों बिदि दा खालाम। नोंनि मेगनाव मोदै गदों, नों गोसो सोलाय। नोंनि नामा मा नाम? अनजुरानि बर'। नों मा जानो, मानि थाखाय नों सुइसाइड जानो नागिरदोंमोन? खारनो नागिरदोंमोन आङो। हा? मामि बाबा मोना आंखौ सिस्टार जानो बादा होबाय थानायनि थाखाय आं खारनो नागिरदोंमोन। बेनिफ्राय? गोबां मानसिफोरा आंखौ बुङो, खायफा खायफाफ्रा नों सिस्टार जा होननानै, नाथाय मामि बाबामोना आंनि सिस्टार जानायखौ बाजायो। खायफा खायफाफ्रा बुङो, नोंसा मामि बाबामोना जुदि नोंसोरखौ सिस्टार जानो होआबा बिनिफ्राय खारलां होननानै बुङो। नों बिनि थाखाय दुखु मोननानै नों गाव खारनो नागिरदोंमोन, बुथारना लानो नागिरदोंमोन। आं बुथारना लानो नागिरनांगौमोन, थेवबाबो खारना थांनो नागिरदोंमोन आं गुबुन जायगायाव। दिनैनिफ्राय गोसो सोलाय, इसोरनि होनाय जिउखौ आद्रि दा खालाम। नों मानि थाखाय गावखौ बुथारना लानो नागिरदोंमोन? मानसिफोरा नङैखौबो नंगौ होननायनि थाखाय आं गावखौ बुथारना लानो नागिरदोंमोन आरो रावजों अनजाया होनना साननानै आं बुथारना लानो नागिरदोंमोन। नानि सना, बेबायदि बुथारना लानो नाङा। बे जिउआ इसोरनिफ्रायसो, मिथिबाय? इसोरनि होनाय जिउखौ बेबायदि आद्रि खालामनो नागिरनाङा। मालाबाबो नोङो बुथारनो दासान। नों बुथारबावनो लाबावगोन दे। नोंनि नामा नाम? अनामिका सरगियारि। नों मा खालामनो साननानै मानो बुथारनो नागिरदोंमोन, बुं। आंनि न'खरनि मानसिफ्रा आरो आंनि न' खाथि मानसिफोरा आंखौ सैया होननानै आं थैनो नागिरदोंमोन। नों गले गले बुथारना लानो नागिरोमोन नामा? नों आरो बेबायदिनो गावखौ बुथारना लाबावगोन नामा? बुथारला। इसोरनि होनाय जिउखौ नों बेबायदि दाखालाम। इसोरासो बे जिउखौ होदों। बेसेन गोनां जिउ खौथिजों बायनानै मोना। नोङो सहायनांगोन, सैनांगोन। सहायनो हानायासो देरसिन इसोरनिफ्राय मोननाय बे गुन। बे गुनखौ, बे गिफ्टखौ मोना। ओंखायनो नोङो इसोरनियाव सैसोनो नाजा। नों गावखौ मालाबा आद्रि दा खालामनाङा। नोङो गसंथानो नाजा। नोंनि नामा मा नाम? श्री सादिन बसुमतारी। नों मा? आङो गुबुन जायगायाव थांदोंमोन। गुबुन जायगायाव थांनानै बबे जायगायाव ट्रेननिफ्राय ओंखारखो, आं निजिखौनो निजि हमनो हायासै। माबोरै बिहुस जानाय, माबोरै हारसिंनो आन्दायना थानाय। आन्दायनो थांदोंमोन? आन्दायना थादों। ट्रेनाव जों गुजरातआव थांनो होननानै थांदोंमोन। थांनानै बेनिफ्राय बबे स्टेसनाव ओंखारफ्लांनाय, बेखौबो आं जेबो साननो नों हायाखै। जेबो मिथियाखै? जेबो मिथियाखै। नों बोरै फैफिनखो दा? बोरै फैफिनखो माने इसोरा बोरै लाबोखो, बाबा जिसुआ बोरै लाना फैखो, आंनो गावनो गाव मिथिया। सप्तासे ना मा जानानै आङो हारसिंनो गिदिं गिदा मोनसे समाव मालायनि बे सानखालि हिन्दुफोरनि मोनसे फोरबो दंमोन खोमा, बे फोरबोआव बोरैबा थांफ्लांदों आं। बे फोरबोआव थांफ्लांनानै हिन्दुफोरा जानाय लोंनाय बेसेबा गोदोर फोरबो बेसोरनि, बेयाव आं थांफ्लांनानै मोनबाय हरजों हर, हर गेजेराव। बे समाव बेसोर जाफुनाय लोंफुनाय समाव आं मोनहैनानै हिन्दुफोराबो अनदो, खायसेया जासिदो, नों गोजा लोंनो नामा? आं लोङा, आं बिराद दुखुआव गोलैना दं। हारसिंनो थाल फैबाय, बोरैबा थाल फैनानै बेनि उनाव सोरां सोरां जाबाय। थांबाय, थाबायबाय थाबायबाय, गैया। लामा ससेयाव जिरायग्रा दोङो, बेयाव जिरायना थाबाय। थिग बे समाव सारि मोनलायबाय। गोजांनायजों मोदोमाव जिबो गैया। आदसा, गस्लाबो गैयामोन नामा? गस्ला स्पर्टिं दोङो, लंपेन्ट बेनो बे लंपेन्टआनो। बेनिफ्राय सारि मोनबाय, सोरांनो जायाखै, जायाखैब्ला बेसोरनि माबायाबो खायफा खायफा थांजोब्बाय, लोंनाय जानाय मेलमोन नालाय बिसिनिया। खायफा खायफा थांजोब्बाय, आंबो बे लामाजोंनो थांबाय। थांनानै थाङै थाङै सानै मानसि लोगो मोनबाय। बे माने मानसि सानैया, सासेया बुंबाय, आंहा यार्डआव फैबाय नालाय बेखौ बुनोसै नामा होननानै हिन्दीजों रायबाय आरो हिन्दीजों रायलायबाय आरो। हिन्दी रायलायबाय। आं बेसोरजों रायलायाखै, बेसोर बाइकजों फैनानै। नों सोंबाय? आं सोङाखैबो। आं लामाजों लामा थाबायलांबाय थादों, थाङै थाङै बेनिफ्राय बोरै मोनसे जायगायाव लामाखौ देदेनबाय आं सोनाबजों। बेयो बोरैबा ब्लक बानायनाय जायगा, बेयाव दैमाबो दङ खाथियाव। बे ब्लक बानायनाय जायगायाव आङो हरसे उन्दुना थाबाय। सोरांनोबो बारा गैलामोन, 4थासो जाबायमोन नामा आंनि अनुमान। बेनिफ्राय बेयाव थांनानै हारसिंनो बे ब्लक बानायनायनि माबाजों सिमेन्ट बस्था बेयाव सोंना दोनदो ब्लकखौ आरो सिमेन्ट खोबना दोनदो। बेयाव आं हारसिंनो बोरै उन्दुनानै गोजांनायजों माबानायजों, बेसोरबो आरो आंखौबो नुवाखै। फुङावबो सिखारबाबो, फुङाव जेब्ला सिखारनानै आं सिखारो अब्ला नुबाय बिसोरो। ओमफ्राय आंखौ सोंबाय हिन्दीजों, नों बबेनि, मानो बेयाव फैदो? ओमफ्राय आं निजिखौनो निजि मिथिया। बे जायगाया बबावमोन? जागाखौ आं दाबो बुंनो हाया। बे जागाखौ आं थांनाया गुजरातआव थांदोंमोन। गुजरातआव थांदोंमोन। बबाव ओंखारनाय बबाव मा मावनो थाङामोन नों? खामानि मावनो होननानै। सोरजों थाङामोन? जों गामिनिनो जों 7 जन 8 जनसो। बिसोरो होजों खामानि मावनो नोंखौ लांफादोंमोन, नोंबो थांफादोंमोन? आंबो थांफादोंमोन। नाथाय नोङो ट्रेनाव आन्दायनानै थालांबाय। आन्दायनानै आदसा, नों थालांबाय। सरकारि बुंदों जों माने गोबां समनि अलखद दे। बेनिफ्राय आङो फैबाय सोरांनानै, बेसोरनावबो सोंबाय आरो माबाबाय, बेसोरबो सोंबाय, आं बहा थांगोन दा हमनो हायाखै। साजों दावखोबाय, साजों नङा आंनि लामाया। आं आरो क्रुसदों जेला बेखौ खुदुमबाय थादों। बेनि उनाव हारसिंनो फैबाय। फैनानै पुलिस नुबाय, पुलिसखौ गिबाय, ददगमाव जाबाय, जानाय नंला। थांबाय, मोनसे गिर्जा मोनबाय। बे गिर्जायाव आङो फादार नामा मिथिया, ब्रादारसो होनबाय बिसोरो, ब्रादारा। आं ओमफ्राय आं सोंबाय, बेसे गोजान दोङो ट्रेन लामा मोनहैनो ब्रादार? हारसिंनो सोंबाय आरो, बारा गोजान गैया, नों थांबाय था, नों थांबाय था, थांनानै ओरैहाय आगसि जानानै देदेन, बेनिफ्राय खाथियानो, नों खाथियावनो मोनफैबाय। थांनानै ट्रेनखौ मोनहैदोबो, बेनिफ्राय आरो स्टेसन सोलायबावदो। आदसा, नोंनि बे नोंनि दि गियाना गोमाबाय एबा नों आन्दायबाय, मा जानानै आन्दायखो नों बिदि? बेखौ आङो निजिखौनो निजि थाल गैया। नोङो मा उन्दुनाया खम नामा नोंहा? उन्दुनाया होमबानि समाव खममोन। उन्दुनाया नोङो हराव खय घन्टा उन्दुयोमोन नों? बेखौ आं बुंनो हाया खै नों घन्टा। न'आव उन्दुयो बेसेबां? बेखौ बुंनो हाया आरो आं टाइम टेबोल होनो हाया बेखौ उन्दुनाय माबाखौ। फुंनि 8था 9थानिफ्राय फुंनि 5था 6था सिरि मोनो ना मालाबा सिरि मोनबाथाय उन्दुनो हाया? उन्दुनो हाया मालाबा। नोंनि सार। उन्दुनाया खम जानायाव, जायनियाव उन्दुनाया खमायलाङो बियो मालाबा खर' गाज्रि जायो, मालाबा जेबो। बेखायनो उन्दुनो नांगोन। जाय मानसिया उन्दुनाय गैया, दै लोंनाय गैया, बे मानसिया मालाबा गोजान जायगायाव थांनायनिल' नङा, न'आवबो नोंनि खर'आ खामानि गैयि जागोन। बेखायनो उन्दुनो नांगोन, मबाइल नायबाय थानो नाङा, गाज्रि सानबाय थानो नाङा, टेनसन लाबाय थानो नाङा। बेफोर गासैबो जोंनि खर' मेलेमखौ जाजोबो। बेनिखायनो मोजां उन्दु आरो इसोरखौ फोथाय, इसोर मावनो हायै जेबो गैया। जायनि थाखाय नोंखौ इसोरा बासायना लाबोफिनबाय। दे, नोंखौ हामबायो। मा नाम होनदोंमोन? श्री सादिन बसुमतारी। बबे गामिनि? सनापुर। सनापुर गामि, बे गामिनिनो? बे गामिनिनो। आচ্ছা, नों दा माबायदि जिउआव मोनखो? दासान्दि मोजाङैनो दोङो। दासान्दि मोजाङै दङ। गाबोनफोर माबा जागोन सानदों नामा नों? गाबोनथ' जेबो जागोन सानाखै। फादार आंखौ आरो बे न' मोनफैनाय लोगो लोगो बङाइगाव डायसिस रेहाबाव मास 3 दोननायसै। बेनि उनाव आरो फादारा, थमास फादारा गावगायनि न'आव मास 4। आচ্ছা दे। लाना थांबाय। अब्ला नों इसोरखौ फोथाय, नों उन्दुनांगोन मोजाङै। बिनि न'खरनि सोर बिसिफोर दंना गैया, फिसाफोर दंना गैया? फिसा दोङो, फिसा लाबोदोंमोन, फैयाखै। दे, नोङो मोजाङै उन्दुनांगोन, नङाबा आरो बेबादिनो गोबांथार दा गियान गोमानाय, साननो हायै बायदिसिना जालांगासिनो उन्दुनो हायै मानसिफ्रा। आरो बिदिनो न' बां गासैबो गारनानै गावखौनो मावे जेबो आन्दाज गैयै जादों। बेखौ उन्दुनाय नांगौ, जोंनि खर' मेलेमा उन्दुनाय नांगौ, नङाबा बियो फाग्लाबो जानो हागौ, आन्दायनोबो हागौ। ओंखायनो दे, इसोरा नोंखौ अनगा आं बिगोन दे। बेनिफ्राय बाबु, नोंनि नामा मा नाम? सानसोरां बसुमतारी। नों मा जायामोन? आङो आइ आरो आदानि रायनायखौ सहायनो हायियाव आं न'निफ्राय खारखुमा नागिरदोंमोन आरो सम सम गावखौ फोजोबना लानो नागिरदोंमोन। नों दा बेबायदिनो सहायनो हायि जानानै खारखोमाबावगोन नामा? खारला। बेनिफ्राय इसोरनि मुङै सैनो हागोन हाया? हागोन। सैनो हानाय गियान थानांगोन। सैनाया मोनसे इसोरनिफ्राय फैनाय गिफ्ट गुन, बे गुना थानो नांगोन। जाय मानसिया सहायनो हायियावनो जिसुआ सहायनायजों दिनै गासैखौबो निमाहा होजोबदों। गासैखौबो निमाहा होदों, आइ आफामोनखौबो निमाहा होदों। दा नोंनि आइ आफा दंना गैया बाहायलाय? दं। बहा दं? बे। अननानै आइ आफा फै, गोख्रै फै। आइ आफाखौ नोङो फिसाफोरखौ नोंसोरबो निमाहा बिनांगोन रायनाव दे। माबाखौ मामाखौ आइ आंखौ निमाहा होदो नोङो दे। बिफाखौ खुलुम, बिमाखौ खुलुम, गोबानानै ओरै गोबानानै दे। दे आइ आंखौ निमाहानि गेजेरजों, अननायनि गेजेरजों। मानो बाबु आइ आफानि रायनायखौ मोजां बुंनायखौ नों सहायनो हायिनि मालाबा नों गावखौनो खारनानै सुइसाइड जाबावनो सानगोन नामा? खालामलिया नों मालाबा बिदि खालामलिया। बिमा बिफाबो नोंसोर बेखौ निमाहा होदोंना होआखै? होबाय, अननायजों होबाय। अननायजों होबाय। दे नोंसोरो अनलायनायजों थादो दे फै। ओमफ्राय नोङो मा? आंहा गथ' खानै दंमोन, आंहा थैनायखाय आंबो थैनो होनना सानदोंमोन। मा टाइमाव मा जागोन आं मिथिया बिखो। मा जानानै थैनो नागिरो? बेमार जाबाय, आं बासायनो हायासै। सोरखौ? गथ'फोरखौ। आं इनि थाखाय आं थैगोन होननानै सानदोंमोन सानसेखालि, हायासै आङो। बेबायदि साननो नाङा। गासैबो फोरबो नोंनि गोसो बादि जाथों होनना बुंनांगौ। आंनि फिसाजो आलफन्स थैनायाव आं थैफादों नामा? बे इसोरनि गोसो बादि। बेनिखायनो नों सहाय, सैथो सहायनाया सैथोना मोनसे गेदेर इसोरनिफ्राय मोननाय दान, बेखौ नाजाव। सहायनो हायियाव मानसिया गावखौ बुथारना लायो, बिदि दाखावसै। जिउआ इसोरनिसो। दे नोङो मा खालामनो सानदोंमोन? आं सुइसाइद जानो होननानै सानदोंमोन। हा? सुइसाइद जानो होननानै सानदोंमोन। सुइसाइड जानो सानदोंमोन, मानि थाखाय? न'खरनि मानसिफ्रा आंखौ सुइसाइद जानो थिनदोंमोन। मा खालामनो? आंखौ थैनो थिनदोंमोन। थैनो थिनदोंमोन। नोंनि नामा मा नाम? सागरिका बर'। बेनिफ्राय बाहाय नोंनि न'खरनि मानसि दंना गैया? बहा दं? इयो अख्राखाय आं बुदोंमोन, इनि थाखाय थै। दा बहा दं बिनि बिमा बिफा नों? आं। बेनिफ्राय बिफा दंना गैया? बिफा फैयाखै। मा बे नोंनि मा? नों आइखौ निमाहा लानो हागोन ना हाया? हागोन। नों माखौ खुलुम, आइ आंखौ निमाहा होदो होननानै खुलुम दे। दिनैनिफ्राय बिदि दा मावसै। आरो निफ्राय बिमाखौ गोबाना खुलुम, नोंबो फिसाखौबो निमाहा होदो। बेबादि मालाबा रायनाय बुनायाव नोंसोर सहायनो हायियाव गोबां मानसिफ्रा फासि नांनो नागिरो, थैनो नागिरो। बे गासैबो साननायफोरखौ गोसोआव दालासै नोंसोरो। आरो जोंनि गेजेराव गोबां बेबायदि दं, नाथाय आं जायखौ लिंहराखै, नाथाय इसोरखौबो आं बोरै खावलायहरो, इसोरनि होनाय बे जिउखौ मालाबाबो आदि दाखालाम। इसोरा जोंखौ गावनि फिसा बायदि अननानै गाव बायदि दादों। बे होनाय जिउखौ मानो जोङो बुथारनायजों, मुलि लोंनायजों, जाया लोङा गावखौ फोजोबस्रांनो, गोजान जायगायाव खारनो, बे गासैबो सैथानिसो। बेखायनो अनजागाफोर बोरै खावलायो, सैसोनो नाजा। जिसुआ गासैखौ बुंदोंमोन, अ आफा बिसोरखौ अननानै निमाहा हो, मानोना बिसोर गावसोरनो मा मावदों जेबो मिथिया। सुथुरफोरखौ निमाहा होदों, जोंबो निमाहा होनांगोन, सहायनांगोन, सैनांगोन। जों बिसोरनि थाखाय बिनाय जानोसै। नोंसोरबो बिना होदों, आंनि फोरबो, आंनि इसोर, आंनि फोरबो, आंनि इसोर, गोथार जिउआ बिसोरनि सायाव फैगोन आरो गोजौसिनथारनि बोलोआ बिसोरनि सायाव थाफैगोन। अ फोरबो, बिसोरनि गावसोरनि जिउखौ आद्रि खालामनो साननायफोरखौ गोदान खालामनानै नोंनि गोथार जिउजों बिसोरखौ सुफुंदो, सहायनो, सैनो बिसोरनो बोलो होदो। हालेलुया, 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 जिजा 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 जिजा, thank you Jesus. Hallelujah, লাই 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 লাই, জিজা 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 জিজা, thank you Jesus. Please please please, hallelujah, লাই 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 লাই, জিজা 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 জিজা।